बाथौआनो होननानै बुंदो नोंनि मावमाखौ लानानै नोगोरावबो मोननो हागोन सोरगोआवबो मोननो हागोन होननानै बुंदों सुबुंफोर साननो हागौ बे बोरै जाखोनो गसाइया सासेब्ला मानो गोबां फुजा होयो नों बिनो बेनो जाबोर सादुआ मिथिना मोना सैथोखौ सिनाया फुजा होयो पन्डित जाना बे सुबुंफोरसो साननो हागौ बे बोरै जाखोनो गसाइया सासेब्लालाय माने 12 दानाव 12 बार फुजा बावो दे मास दिनैबा सोरनिबा मोदाय जुदि गाबोन बेलेग बेलेग मानो बावबाय थादों दा बिनि फिननाय बेनो जाबोर सादुफोरा जेबो मिथिनानै मोना सैथोखौ सिनाया इसोरखौ सिनाया मोदाय दावनायखौनो मोदाय मोदायजोफोरखौनो इसोर साननानै बिसोरखौनो खुलुमनाय होननानै धोरोम बिजाबाव बुंदों गसाइया बुंदों आंनो बे मुलुगनि गुदि बिजौ मुंनि मादाव आंनो गुदि मुंमानिगिरिया जाथायनि मादाव आंनो बे जाहोनगिरिया दंफांनि मादाव आंनो बे आखोरि दंफाङा गसाइया बुंदों आंनो मुलुगनि गुदिबो बिजौबो मुंनि मादाव आंनो मुलुगनि मुंमानिगिरि होनदों बयनिख्रुइ देरसिन मुङानो जाबाय इसोरनि नाम जाथायनि मादावबो आंनो जागिरिया बेखौ जाथायाव गोलैनायाबो आंनो होनदो आरो जाथायनिफ्राय रैखा खालामना होनायाबो आंनो दंफांनि मादाव फांफा जेरै बयनिख्रुइ दंफां गोबां रोदा दं बेखौ फसंनानै लाखिनो बिदिनो जोंनि देहायावबो रोदा होदो बे रोदायानो जोंनि देहाखौ थाबायनो हानाय माबा खालामो आं नङाब्ला गोथैखा गासै बे मुलुग मैयाया आंनि साननायावनो जादों बे सोमोनां संसारा अख्रां सान बार हा दैयाबो आंनिसो गोहोसे दोरसिनि गोहो आंनिसो सोरजिगोसे आं नङाब्ला गोथैखा गासै बे मुलुग मैयाया इसोर गैयाब्ला जोङो गोथैखा आरो बे इसोरानो जोंनो सिमनानै जोंनि देहा सोलेराव दङ आंनि साननायावनो संसायजादों बे सोमोनां संसारा इसोरनि साननायावनो इसोरा बेखौ सोमोनां संसारखौ दादों संसायदों अख्रां सान बार हा दैयाबो इसोरनि मोनसे आरो दोरसिनि गोहो आंनिसो सोरजिगिरि जोंनि गथ' गथाय सोरजिगिरि फिथाइ सामथाइफोराबो इसोरनिसो सोरजिगिरि बुंदो दुथांनि जमांनो पापफोरनि दैगिरि फालिग्रा आंनो जिबि फोथायगिरि आंनो बरमालि बैसुमालि सिब्राय साथाम आंनो बे बरानि रिफिगिरि गाज्रि गाहाम दुथांनि जमांनो पापफोरनिबो दैगिरि होनदो सोरजिग्रा फालिग्रा आंनो जिबिखौ आरो फोथैग्रायाबो आंनो होननानै बुंदो आंनो बरमालि बैसुमालि सिब्राय साथामाबो आंनो बे बरादनि रिफिगिरि गाज्रि गाहाम नोंनि खाफालनि बरादखौ दानायाबो मोजां गाज्रि होनायाबो आंनो होननानै बुंदो आंनो गियानानो गोहो मावग्रा होनदो जेरै जन्त्रनिगिरि जान्त्रिखौ आंनो बावग्रा गुननि मादाव आंनो निर्गुण गोहो बे गुना जेरै अलंबार मादाव दुबलानो होननानै बुंदो आं जोबनो रोङि नुवाथारि अबंलावरि गासै जिबिनि सिमागिरि सिजौमा जोंलारि आंखौ मिथिया माखासे मोदायखौ सिबियो जेरै गुदिखौ गारना दालाय दासाखौ लायो आं जोबनो रोङि नुवाथारि अबंलावरि होनदों इसोरा जोबनो रोङा इसोरखौ नुनो मोना गासै जिबिनि सिमागिरि सिजौमा जोंलारि गासै जिबिनिनो आं सिनि बिगोमा होनदों आंखौ मिथिया माखासे मोदायखौसो सिबियो आंखौ सिनायनो रोङा गुदिखौ गारनानै दालाय दासाखौसो लायो मोजां मोनो होननानै बुंदों माने इसोरखौ सिबिनो गारनानै मोदायजोंखौ इसोर साननानै सिबियो होननानै बुंदों
दालाय बिलाइ गेरेमसा नुना गोसो थैयो नाथाय बेखौ सोरखो नुसुवा जाहैयो जाहोनाव धोरोम फुजा गासै फेलें जायो आंखौबो मोनाय मोनायजों सुंखाय जाहैयो जों दालाय बिलाइखौ गेरेमसा नुनानै गोसो थैयो जों मोनाय मोनायजोंनि माबाफोरखौ नुनानै माबा होननानै जों बेखौनो मोजां मोननानै सिबियो नाथाय बेखौ सोरखो मोनाय मोनायजोंखौ सोर सोरजिखो बेखौ जोङो मिथिया सानसनानै मोना साननाबो नाया बेनिखायनो गुदिखौ गारनानै दालायखौसो जोङो सिबियो जाहोनाव धोरोम फुजाया गासैबो फेलें जायो होननानै बुंदों आंखौबो मोना आरो मोदायजोंबो संख्रै जाबावदों ओरैबो जाया ओरैबो जाया मोननैखौबो जेबो फिथाइ मोना होननानै बुंदों बेनो जाबाय बोराइ बाथौनि बोसोन राव खोनाबाय नोंसोर गसाया बुंदों गाव जेराव बिथाङा बयनिबो जौसिन रासिनगिरिया बिथांनि अनगायै गुदि गोजौ रावबो गैया बेनो जाबाय बोराइ बाथौनि बोसोन राव खोनाबाय नोंसोर गसाया बुंदों गावनो जेराव होननानै बुंदों बिथाङानो बयनिबो जौसिनासिन बयनिबो देरसिनगिरिया आरो बिथांनि अनगायै गुदि गोजौ आरो बे बुहुमाव रावबो गैलिया होननानै बुंदों बेनिखायनो जों सासेल' इसोरखौनो हायोब्ला गोथौयै फोथायनानै इसोरखौनो सिबिलांनांगौ होननानै जों मा होनो बुंदों बिथांनि गुनबो बेसेदि बुंबावगोन जायनि मुं लाब्लानो दाहा जोबनांगोन इसोरनि गुनफोरखौ जों बुंनानै जोबनो हाया एसेबां गोहो दङ एसेबां सक्ति दङ भुट प्रेत मोदाय असुरा गासैबो गिखानांगोन भुट प्रेत मोदाय दावदायफोरा इसोरनि नाम खोनाब्लानो गिनो गोनां जायो खारलांनो गोनां जायो एरायनानै होनो गोनां जायो बेनो जादों आनान गसाइ सिजौ मा बुंदों बे इसोरनि गोहोफोरा ओरैबायदि सक्ति दङ ओंखायनो जों बेखौ गोथों फोथायनानै जुदि नामखौ लायोबा गोथों फोथायनानै इसोरनि बाथ्रा खोनासङोबा गोथों फोथायनानै इसोर सिबिबा दुखु खैफोदनिफ्राय जोङो रैखा राहा मोननो हागोन दाना नायदो सिजौ माजौगा मा गोसोजों गसाइजों सोमोन्दो जानाय राहा लामा जाय सिबिसाया गसाइखौ बावा अराय बेनोथि सिबिसा गाहाय मा होनो हे सुबुंफोर दाना नायदो सिजौ माजौगा मा गोसोजों गसाइजों सोमोन्दो जानाय राहा लामा नोंनि गोसोजों इसोरजों सोमोन्दो लाखिनांगोन मावनाय दांनाय जानाय लोंनाय गासै समावनो गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावनांगोन सब समावनो इसोरनि नाम लानांगोन जाय सिबिसाया गसाइखौ बावा मावनाय दांनाय जानाय लोंनाय अराय समावनो बावा बेनो सिबिसा सिजौआरि जौगारु जाबाय होनदों बे इसोरनि प्रति गोसो गोरबो बावनो हानाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय उन्दुनाय गासै समावनो इसोरखौ बावगारि जालांगोन गासै हाबाफारिखौनो इसोरनो बावगोन बेफोरबायदि जालांगोन होननानै बुंदों बेनिखायनो जों गिबियाव बेफोरबायदि जालांनो गोनांबा मा खालामनांगोन हुदा खालामनांगोन गिबि हुदायानो जाबाय इसोरनि सिबिसालिखौ बाथौ सिबिसालिखौ लिरस्रोनांगोन आलारि बाथि फोजोंनांगोन खुलुमनांगोन दिनै खुलुमदाव गाबोन खुलुमदाव साखोन सिखोन खालामदाव बिदिनो खामै इसोरखौ बावगारनो हायि जालांगोन आरो धोरोमसालियाव थांनांगोन सम धोरोमसालियावबो थांनांगोन जा बाथौआरिफोरा मंगलबाराव थाङो बे मंगलबारफोराव थांनांगोन अब्लाबा खानसे हायोबा बेलेग बाथ्रा जेब्लाबोथ' हायि जाया नङा होमबा दिनै नङा गाबोन नङा थांनायाव हुदा जाब खालामबा बे हुदा जाबानो उनाव बावगारि जालांगोन